खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। गामि पन्चायतआव राजखान्थि हान्जाफोरनि गोहोम थानाय नंला बुंदों रन्जित कुमार दास। बङाइगावआव सासे आइजोनि गोथै सह बोखांदों। दरं जिल्ला आबाद बिफाननि अफिसारा घुस लानानै हमजादों। बासुगाव एबसुनि बानजायनायाव लाइमोनफोरनि माहारियारिबाद आरो जिउ राहा दानायनि बागै सावरायदों। पद्मा आनन्द दालाइसा एबसुआ मुंख्लं सान फालिदों। नगावआव सिबिआइनि सासे कनस्टेबलआ रां दाबिनायनि दायाव पुलिसजों हमजादों। बाक्सायाव बाला अन्थाइ महलखौ बन्द खालामनांगौनि दाबिजों रायजो राजानि खुद्रिसारनाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम बिधान सभायाव सानबानि हाबाफारिजों सोलिगासिनो थानाय सावराय जथुमाव पन्चायत आरो गामि जौगाखां बिफाननि मन्त्रि रन्जित कुमार दासआ पन्चायत आयेन सोदांनायनि सायाव गोनांथार बाथ्रा बुंदों। बिफानारि मन्त्रि रन्जित कुमार दासआ सदनाव बुंनाय बायदिब्ला पन्चायत आयेन सोदांनायनि जुनै गामि पन्चायतआव राजखान्थि हान्जाफोरनि गोहोम थानाय नङा। बबेखानि दानिफ्राय पन्चायत आफादगिरिनि बिसायख'थिया जुनियायै जानाय नंलिया। बिसायख'थियाव देरहानाय वार्ड सोद्रोमाफोरनिफ्रायनो गनायजाथाव आरो आखा-फाखा बिजाथिखौ आफादगिरि आरो लेङाइ आफादगिरि सायख'नाय जागोन। सोदांनाय आयेन बायदियै 2.5 बोसोरसिम मसन अफ नो कन्फिडेन्स एबा फ्लर टेस्टनि थांखि फैनो हानाय नङा होननानैबो रन्जित दासआ सदनाव रोखायै बुंदों। सिगांनि समफोराव रायजोफोरा बिसायख'थियाव सायख'जानाय सोद्रोमा एबा आफादगिरिनि हेंथायै 6 दाननि गेजेरावनो मसन अफ नो कन्फिडेन्सनि थांखि लाबोदों। बेयो गणतन्त्रनि थाखाय मोजां लैखोन नङा होननानैबो रन्जित दासआ बुंदों। मख'नो गोनांदि बिधान सभानि जथुमाव बे बिलखौ दैखांगोन मन्त्रि रन्जित दासआ आरो बांसिन एमएलएफोरनि मदद मोनोब्ला आसामाव बेयो मोनसे गोदान आयेन जागोन। बङाइगावआव सासे आइजोनि गोथै सह बोखांदों। बङाइगावनि चक्रसिलायाव खरसे फुख्रियाव बोखांदों सासे आइजोनि गोथै सह। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै फुङाव जायगानि सुबुंफ्रा गामिनि फुख्रियाव आइजोनि गोथै सहखौ गोजावनानै थानाय थासारियाव नुनानै पुलिसनो खौरां हरो आरो पुलिसआ जायगानि सुबुंफोरनि मददाव आइजोनि गोथैखौ बोखांनानै पस्टमर्टेम आनजादनि थाखाय दैथायहरो। बबेखानि फुख्रियाव जिउ गैयै हालोदाव बोखांनो हानाय आइजोखौ 45 बोसोर बैसोनि रन्जना आर्ज होननानै सिनायथिनो हादों। बेजों लोगोसे आइजोआ गोलाव समनिफ्रायनो मेलेमारि बेरामाव गोग्लैनानै दंमोन होननानैबो जायगानि सुबुंफ्रा फोरमायदों। ओरैहाय आइजोनि गोथै सह बोखांनो हानायनि उनावनो ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजियो होननानैबो मिथिनो हादों। घुस लानानै दरं जिल्लानि आरोबाव सासे सोरखारि अफिसारा भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन टीमनि सिगाङाव आखाइ दैखांदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नगाव जिल्लानि आबाद बिफाननि अफिसारा घुस लानानै दिनै भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाननि टीमजों हमजादों। घुस लानानै हमजानाय आबाद बिफाननि अफिसारखौ बिद्युत कुमार तालुकदार होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बिद्युत कुमार तालुकदारा मंगलदै आबाद बिफाननि मावख'आव डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसार महरै थिसनथाइ लानानै दंमोन। बबेखानि बिद्युत कुमार तालुकदारखौ घुस लाफुनाय समावनो भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाना सोलो बाहायनानै हमनो हादों। मख'नो गोनांदि घुस लाग्रा आरो जाख्ल'नायाव लोब्बा थानाय सोरखारि अफिसारफोरखौ लागाम होनो आरो गोग्गो खुंथाय लाबोनो थाखाय रायजो सोरखारनि बिथोन बायदियै गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफानजों लोगोसे पुलिस बिफाना गोख्रों नाजाथाबगासिनो दङ। नाथाय गोरलैयैनो सम्पति सोरजिग्रा माखासे काराप्टेड सोरखारि मावफारियाफोरनि गेजेराव गिनाय सोमजियाखै। दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिखौ बिथा खालामनानै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादआ बासुगाव फरायसालिमानि फरायसाफोरखौ लानानै फरायसालिमानिनो न'ब्लाङाव माहारियारिबाद आरो जिउ राहा दानाय एबा बड' नेशनेलिज्म काम केरियार काउन्सिलिंखौ लानानै सावरायनाय जायो। माहारियारिबाद आरो जिउ राहा दानायनि बागै सावरायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारिया। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। मख'नो गोनांदि दिपेन बर'आ हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै
जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो लाइमोन फरायसाफोरखौ गोजौ सोलोंथाइ लानायजों लोगोसे माहारिबादखौ गोरबोआव लानानै अरायसम दावगालांबाय थानो थाखाय खावलायो। बेजों लोगोसे जोंनि फरायसाफोरखौ समाज बेरेखा हाबा मावनायनिफ्राय अरायबो गोजानाव थानानै गावबा गावनि जिउ राहा दानायाव गोसो होथाबनो थाखायबो दिपेन बर'आ गावनि बिबुंथिनि गेजेरजों खावलायो। पद्मा आनन्द दालाइसा एबसुआ मुंख्लं सान फालिदों। आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय सा 12 मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै पद्मा आनन्द दालाइसा एबसुआ दिनै मुंख्लं सान फालिदों। मुंख्लं सान फालिनायजों लोगोसे गुनगोनां बर' फरायसाफोरखौ बरायदों पद्मा आनन्द दालाइसा एबसुआ। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय पद्मा आनन्द ओनसोलनिफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायाव गावनि आगोमा जिउखौ बाउसोमनानै बाहागो लानानै मुंख्लं जालांनाय मुंख्लं सुबुंफोरखौ गोसोखांनानै दिनै पद्मा आनन्द दालाइसा एबसुआ मुंख्लं सान फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव एबसुनि फिरफिला बिरहोनाय आरो बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लानानै गावनि बेसेन गोसा जिउखौ बावलांनाय सुबुंफोरखौ गोसोखांनानै बिबार बावनाय बायदि हाबाफारिया जानानै थाङो। बेजों लोगोसेनो पद्मा आनन्द दालाइसा एबसुनि बेन्दोङाव थानाय देग्लायनि 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय गुनगोनां 5 बर' फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिबो लायो। तामुलपुर पद्मा आनन्द दालाइसा एबसुनि आफादगिरि उदय बर'नि आफादगिरि मासि लानानै सामलायनाय गुनगोनां फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो तामुलपुर सेनियर सेकेन्डारि फरायसालिनि फोरोंगिरि डक्टर बिन'द कुमार बर'आ। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिया। लोगोसेनो बाहागो लाबावदों दारांगाजुलि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि राफेल दैमारि, दारांगाजुलि बियाबनि TCLCCनि मासिगिरि पनिन्द्र नार्जारिया। रैखागिरियानो दायनिगिरि। दायनिगिरिखौ हमनानै साजा होग्रा CBIआनो दाय मावनानै पुलिसजों हमजादों। नगाव जिल्ला पुलिसआ हमदों सासे CBIनि कनस्टेबलखौ। हमजानाय CBI कनस्टेबलनि मुंखौ अनन्त भराली होनानै सिनायथि होदों नगाव जिल्लानि SP नबनीत महन्तआ। SP महन्तआ फोरमायथिनाय बायदिब्ला नगावनि आबुल मालेक मुंनि सासे फालांगिरिनिफ्राय CBIनि कनस्टेबल अनन्त भरालीआ आबुल मालेकनिफ्राय मोनसे केसखौ सुस्रांनानै होगोन होननानै समबारखालि फुंनि समाव 10,000 रां दाबिनानै लादोंमोन। आथिखालाव नगाव पुलिसआ CBIनि गोजौ मावख'गिरिनो अनन्त भरालीनि सोमोन्दै रिपर्ट हरबाय आरो जुदि केसआ नंगौब्ला CBIआ कनस्टेबल अनन्त भरालीनि हेंथायै थोजासे राहा लागोन होननानैबो मिथिहोदों। रायजोफोरनि होस्रि खावनाय। फाग्ला दैमानि बाला अन्थाइ महलखौ बन्द खालाम। जोंनि थाग्रा नबथिखौ रैखा खालाम। बाला अन्थाइ महलखौ बन्द खालामाबा जों थै होगोन बायदि बानबुंथाइजों फाग्ला दैमानि बिखाखौ गोमखांहोदों। बाक्सा जिल्ला बरबरी पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय नया बस्ति बोरिखादङा गामिनि रायजो राजाफ्रा फाग्ला दैमानि गामि सेरजों फैनाय गोदानै दैमायाव बाला अन्थाइ जावनानै फानग्रा खुवारि बोरिखादङा महलखौ बन्द खालामनांगौनि थाखाय बोरिखादङा गामिनि रायजो राजा खौसेयै लोगो नांनानै फाग्ला दैमायाव ओंखारनानै बन्द खालामनांगौनि दाबिजों खुद्रिसारनायखौ नुनो मोन्दों। मख'जाथावदि फाग्ला दैमाया बोरिखादङा गामिनि नबथि आबाद फोथार आरो बिफां लाइफां खुरखालांदों, जायनि जाहोनाव बै ओनसोलाव रायजो जानाय थागिबि सुबुंफ्रा फाग्ला दैमाया खुरखालांजोबनायनि जाहोनाव सिगांनिफ्रायनो दाबसेनिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव थाहैनो गोनां जादोंमोन। बेनिखायनो बिथांमोना बे समाव समखिनाय फैदों। बोरिखादङायाव थानाय खुवारिया जेथिं मेथिं JCBजों जावोब्ला फैगौ बोसोराव फाग्ला दैमानि दैया बोरिखादङा गामिखौ आबुङै खुरखालांजोबगोन। बेखौनो नोजोर बोनानै रायजो राजाफ्रा दिनै फाग्ला दैमायाव थानाय खुवारियाव थांनानै बन्द खालामनांगौ होननानै दाबि दैखाङो आरो खौरां बिजोंनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो BTCनि गाहाय प्रमद बर'निसिम बोरिखादङा खुवारिखौ थाबैनो बन्द खालामनांगौ होननानै खावलायहरो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।